दिनैनि सान मरनायनि गेजेरजों सोरनि खाफालनि राशियाव मा लिरनाय दं नोंथांमोना फै बे समाव मिथिनानै ला। सान मरनायनि गेजेरजों सोरनिबा राशिया गाहामबो जानो हागौ, नाथाय सोरनिबाया गाहाम नङाबो जानो हागौ। गोबां नायखांगिरि साधु सयनासिनि फोरमायनाय बादिब्ला दिनैनि सान मरनाया माखासे राशिफोराव गोहोम गोग्लैनो हागौ। बेबायदिनो सोरनिबा राशिया गोबां दोहोन सम्पतिबो आरजिनो हागोन आरो सोरनिबा राशिया गोबां खहाबो जानो हागौ। सान मरनाया माखासे राशिफोराव गोहोम गोग्लैगोन। दानिया फै मिथिना लानि मोनगु राशिया सान मरनायनि गेजेरजों माबायदि गोहोम गोग्लैगोन। गिबियावनो दं मेष राशि। मेष राशिया दिनैनि सान मरनायनि गेजेरजों जोबोद मोजां गोहोम गोग्लैगोन। बेबायदिनो मेष राशिनि सुबुंफोरा समाजाव गोबां मान सन्मान मोनगोन, लोगोआव गोबां दोहोन सम्पतिबो मोनगोन आरो गोबां लाबबो जागोन। नखराव गोजोन खुसि थासारि सोमजिगोन, मोननांगौ रांखौ मोनफुंनो हागोन। नैथियाव दं कुम्भ राशि। कुम्भ राशियाबो दिनैनि सान मरनायनि गेजेरजों मोजां गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि नखराव गोजोन थासारि सोमजिगोन, नखरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। नोंथाङा साख्रि मावोब्ला नोंथाङा बारा हाबा मावनो गोनां जानाय नङा आरो बेनि समखौ नोंथाङा गुबुन हाबायाव होनो हागोन। बे समनिफ्रायनो नोंथाङा गोदान हाबा, गोदान फालांगि खालामजेननोबो हागोन। जुदि नोंथाङा फालांगिरिब्ला नोंथांनि थाखाय दान मोनसेयानो मोजां जागोन आरो बे समाव नोंथाङा मोजां रां दोहोन आरजिनो हागोन, फालांगियाव जौगागोन। थामथियाव दं कन्या राशि। कन्या राशिनि थाखायबो दिनैनि सान मरनायनि गेजेरजों मोजां गोहोम गोग्लैगोन। बहायबा माबा हाबा मावनायाव रां होनानै दंब्ला कन्या राशिनि सुबुङा लाब जागोन। लाब जानायनि नोंथांमोननाव गोबां खाबु फैगोन। बे खाबुखौ ओरैनो दाहगारहर। नखरनि सोमोन्दोआव थानाय बाहागिफोरनिफ्रायबो मोजां खौरां मोननो हागोन आरो नखराव गोबां खुसिजों बुंफबगोन। ब्रैथियाव दं मंकर राशि। मंकर राशिफोरनि थाखाय बे सान मरनाया गोबां गोजोन रंजानाय लाबोगोन। मंकर राशिनि सुबुंफोरा बे खेबनिफ्राय मोजां खौरां आरो गोजोन थासारियाव थानो हासिगोन। जेंनायाव गोग्लैनाय खैफोदफोरा जोबस्रांगोन। रां रुफा दोहोन मोनफुंनो हागोन, नाथाय नोंथाङा सांग्रांबो जानांगोन मानोना नोंथांनि सुथुरा नोंथांखौ खैफोदाव खोख्लैनो नाजागोन। बाथियाव मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरा मान सन्मानखौ खोमानानै लानो गोनां जानो हागौ, नाथाय गोबां रां दोहोन आरजिनो हागोन। बायदि हाबा हुखा खामानिफोराव गाहामैनो जाफुंसारगोन। द'थि राशियानो जाबाय सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा बे सान मरनायनि गेजेरजों गोबां लाब जागोन, नाथाय गोबां खरसाबो जानो हागौ। गोसोखौ हमथानांगोन, अब्लासो जाफुंसारगोन। सांग्रां जानाया मोजां। स्निथियाव दं तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा सान मरनायनि गेजेरजों खैफोदाव गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया मोजां। देहाखौ लानानै जेंनायाव गोग्लैलांनो हागौ। तुला राशिखौ सान मरनायनि समाव सांग्रां जाना थानो थाखाय खावलायनाय जायो। दाइनथियाव वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरा खैफोदाव दं। नखराव जेंना सोमजिनो हागौ। रां दोहोन खहा जानो हागौ। सांग्रां जानाया मोजां। गुथियाव मिथुन राशिनि थाखाय सान मरनाया मोजां नङा। मिथुन राशिनि सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनांनो हागौ। सानै हयै सांग्रां जाना हाबा मावनाया मोजां। खाफालाव नोंथांमोनजों गैया। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब। बे स्पेशेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।